खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना मिन्थिगौ जानो हागौ 22 जानुवारियावहाय राम मन्दिरखौ इनागुरेशन खालामनाय जागोन दा बेयावहाय माखासे जेनाखि स्केमारफोर ना स्केम खालामनानै गुबुनफोरनिफ्राय थाखा लुथिना जाग्रा बिथांमोननि थाखाय मोनसे अपरचुनिटी माने बिथांमोना ओरैबायदि मोनसे सिस्टेम खालामनानै मोनसे पलिसि खालामनानै बिथांमोना ओरैबायदि थाखा लुथिनो थांगासिनो दं दा नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे लोगोफोरनो शेयार खालाम फेमिलियाव शेयार खालाम रिलेटिभ्सफोरनो शेयार खालाम जाहाथे बिनिफ्राय बारग'नो हायो 22 जानुवारिनि सिगां मोनसे लिंक हरनाय जागोन नोंथांनि WhatsAppआव जानो हागौ नोंथांनि मेसेजआव जानो हागौ नोंथांनियावहाय कन्टेक्ट खालामनो नाजागोन स्केमारफ्रा दा बेयावहाय मोनसे लिंक हरगोन बे लिंकआव जुदि नोंथाङा क्लिक खालामोबा मोनसे फर्म फिलआप खालामनो थाखाय नोंथांखौ बुंगोन नाथाय बेयो फर्म फिलआप नङा जुदि नोंथाङा बेयाव क्लिक खालामोबा अट'मेटिक नोंनि मबाइल फनावहाय बियो मोनसे एप्लिकेशना डाउनलड जागोन दा बेयो डाउनलड जानाय लोगो लोगो नोंथांनि मबाइलाव जेसेबांनाखि डेटा जेसेबांनाखि स्टरेज OTP गासैखौबो बियो रिमट खालामजोबनो हागोन आरो